आं दिनैनि बे मिडिया बिथांमोनखौ बिथांमोननि जोहै फोरमायनो मोननानै बा फोरमायनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोनदों। लोगोसे मैयासो जालांनाय जिथु बरं बसुमतारी बिथाङा एक्स बिएलटि 9 जन इउपिपिएलआव हाबहैबाय होननानै बिथाङा बुंदोंमोन। दा बिनि सायाव आं फंनैसो बुंनो नागिरदों। जाय बिथांमोना मैया इउपिपिएलआव जयेन जादों बिथांमोना एक्स बिएलटि नङा, गाव हिसाबै नंगौमोन, थेवबो बिथाङा हासरा गामिनि थागिबि नङा, जोनोम गामिमोन बिथांनि। थेवबो बिथाङा जों हासरा गामिनिफ्राय थांनाया गोबाव बोसोर जाबाय, गोबाव माने 20 बोसोरनि सायाव जाबाय। दा बिथाङा हासराखौ नाम लानानै हासरानि मानसिया इउपिपिएलआव हाबबाय होननाया जोंनि हासरानि थाखाय जोबोद लाजिथावना जादों। बिथाङा हासरानि बुंनाया गावनि थाखाय बिराद गोरोन्थि जादों आरो। बिथाङाथ' गाव हिसाबै हासरानि नंगौमोनब्लाबो बिथाङा गोबाव सम जाबाय गारनानै थांनाया। दा हासरा रायजोआ बिथांनि बाथ्राखौ जेबो गनाया आरो बिथाङा हासरायाव जेबो बिहोमा गैया। दा बिथांनि मोनसेबो बाथ्रा लाया हासरा रायजोआ। दा हासरा रायजोआ बिपिएफनि केन्डिडेटखौनो देरहागोन होननानै बिथाङा बिपिएफनि केन्डिडेटखौनो देरहागोन होननानै हासरा रायजोआ जानजि खाफ्रादों। दा जोंहा हासराया हिसाबै बिपिएफआवनो गोबाङानो बिपिएफआव दाबो दङ, नाथाय बिथाङा बुंनाय लेखा नङा। बिथाङा आरो बुंबावदों माने गाबोननि समाव आरोबाव हासरानिफ्राय गोबां मानसि जयेन जाबावगोन होनना बुंनाय बाथ्रायाबो नङा। आरो हासरानिफ्राय दिनै दासिमहालागै रावबो थाङाखै आरो जों खौरां लाजोब्बाय। हासराना थिगैनो दं, बिपिएफजोंनो गोबां सापर्टार मानसि दं। दा हासरा हिसाबै जोङो गोबां भट हरनानै बिपिएफनि बिजाथि शंकर बसुमतारी बिथां सारखौ देरहाहोनायनि थाखाय बयबो जानजि खाफ्रादों। दा जोङो माने ओरैबायदि सानदों बिथांनि बुंनायाव, बिथाङा सासे माने मिसलिया खोथा राव बुंदों आरो। बिथाङा बिपिएफनि गोबां सम मावबोदोंमोन नंगौ पार्टि हिसाबै, नाथाय बिथाङा गासै समावनो बिथाङा गोरोन्थि मावबोबाय थादों आरो पानिशमेन्टबो मोनबोबाय थादों। दा बिथाङा गावनि गोबां गोरोन्थिनि थाखाय जोंनि बिपिएफनि मानसिया बिथांखौ जेबो माबा होआखै, बिनिखायनो बिथाङा हारसिङैनो गुगालांदों। दा बिथां गुगालांनायाव जोंहा हासराया जेबो खहा जानाय नङा आरो बिपिएफ हिसाबै जोंहा थिगैनो दं हासरा गामिया। दा बेखिनिखौनो बुंनानै आङो नोंथांमोननि जोहै फोरमायनो मोनना जोबोद गोजोननाय मोनबाय। साबायखर। मोनसे जोंहा बेहाय नोंथांमोनखौ लिंहरनाय उद्देश्यआ जाबाय, थांनाय मैया 2 तारिखआव जोंहा बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोनखौ जों लिंहरनाय उद्देश्यआ जाबाय बुंनायनि सिगां नोंथांमोनखौ जों बरायग्रोनाय जाबाय। दा जों बेहाय मोनथाम खाखानिबो गारजेन समाज ज' जादों। जों दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों जे मा खारनाव जों माने बेहाय जथुमनाय जाखो, बे बाथ्राखौ नोंथांमोननो जों फोरमायदों। जे थांनाय 2 तारिखआव अर्थात मैया जे मोनसे निउसाव सासे मानसिया एबा बरं होननाय बेक्तिया जे जोंनि गामिखौ एसे इलेक्सन बेपारै माने भुल पदै बिथाङा दैदेनलांदो। दा बेयो जोंनि कारणे हासरा गामिनि थाखाय खुनु हार्म जाया। आरो बिथाङा जिखिनि सेंग्राखौ लानानै थांदो सारेन्डार खालामहैदो, बिथांमोना अलरेडि जोंनि सापर्टार नंखायामोन, गावसोरनि इउपिपिएलनिनो गासैबो सापर्टारखा। आरो बिथाङा गावबो बरं हिसाबै आगुआव जोंनि बिपिएफ हान्जायावनो दंमोन, नाथाय मा कारनाव बिथाङा बेनिफ्राय दोरोदलांदो, नाथाय जों बेखौ जोङो बांद्राय गोथौयै जों साननो नागिराखै, गावनि खोथासै बियो। अब्लाबो जोंनि बे हासरा मोनथाम खाखाया एबा 3 नम्बरा जे खुनु फैथे जोंहा बिपिएफ दलनिफ्राय हिफाल जाया आरो जाखानायबो नङा। आरो बिथाङा दिनै जोंनि समाजनिफ्राय 2000 सननिफ्रायनो बिथाङा 2022 सनालागै अन्तत बिथाङा आउट अफ स्टेसन आरो बिथाङा बेजोंनो हाबा जाना रायजो जाना दं। आरो दिनै बिथाङा जोंनि बे मोननै सेन्टाराव बिथाङा भटार्सबो नङा आरो बिथाङा होनायनि खुनु राइटबो गैया, जिथुके भटार्सआ नंखाया। ओंखायनो जोङो बिथांनि रिप्लाइखौ होनो थाखाय आरो जोङो दिनै नोंथांमोनखौ बरायनानै लाबोनाया बेखिनियानो। आरो लोगोसे बिथाङा जिखिनि जों गामिनिफ्राय 320 भटार्स जों बोख्लानो हागोन एबा बुंदो बे गावनि खुगाजों, नाथाय बेफोर मिसा खोथा आरो जानाया। आरो जोंहा जिखिनि दं जों खौसेयैनो दं। आरो बिथांनि थांनाय जिखिनि लांनाय सुबुंफोर बिथांमोना अलरेडि माजाबारि सिटनिखा गामि हिसाबै नंगौ,
खिन्थु बिथांमोना माजाबारि सिटआवसो भट होयो जोंनि बे सिटआव भट होआ ओंखायनो जोंहा खुनु साननाय गैया आरो जाहाथे बिथाङा जादि मोजां पदआव एबा मोजां प्लेसाव एबा जोंनि माबायाव जुदि फैफिननो नागिरो गाव कर'ना गथा जाबा गावनि खोथा खिन्थु जायाबा गावनि खोथासै जों बेफोरखौबो लुबैला जितिखौ थांनाय मानसिखौ जोङो बरायनो लुबैया बिथाङा माब्लाबाबो जोंनि गेजेराव गुलु गुजु खालामनो हाया आं बेखौनो रायजोनि जानानै बड'लेण्ड बुब्लिनि सिगाङाव आं खाथां खोथाखौ बुंबाय आरो रोखा रोखा आरो जोंहा बे दोलोआ खुनु खहा जाया बिपिएफ दोलोआ खुनु पयथ' खहा जाया आरो आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव सुंद' बिबुंथिखौ रायजोनि जानानै मोनथाम खाखानि जानानै गार्जेन समाजखौ लानानै आं दिनै फोरमायबाय नोंथांमोना जाहाथे बेखौ मोजां बे इउपिपिएलनि जानानै खोथा बुंदो इउपिपिएलआव आं माखासे लांगोन जिहेतुके इउपिपिएलआवनो जयेन जाहैबाय नालाय गावबो लोगोसे बिथाङा इउपिपिएलनि जानानैनो दोलोआव इउपिपिएलनि दोलोआव हाबैनानै माखासे गथ'खौ रन'खौ कल खालामनानै माबा मोनसे लुफि होदो जानो हागौ ओंखायनो गथ'फोरा जाहाथे बिदि नङामोनब्लाबो जोंजों फैनो गोनां बिथांमोना सानलायदोंमोन नाथाय खिन्थु बिथांमोना आगुनो इउपिपिएलखा अब्लाबो जोंजों फैनायनि मोनसे लाहार फाहारा जाखाबायमोन दा बिथांमोना निस्सय बिथांनि भुल गाइडआव थांबाय ओंखायनो जोङो बाजाला अरजाला खिन्थु हासरा बे भट सेन्टार मोननाया खुनु पयथे गोरोन्थि जाया आरो खुनु गुलु गुजु जाया मोजां जितु थारमाने इउपिपिएलआव जितु थांबाय बिथाङा बुंदों जे बियो हासरानिनो आङो होननानै बुंदों नाथाय बिथाङा हासरायाव गैयैया दिनै 20 बोसोरानो जाबाय जों बिथांखौ हासरानि होननानै दा साननानै लाजाया मानो होनबा बिथाङा हासरायाव खुनु भटारनि माने मोनथाय खुनु माबा गैया दा आरो जितु बुंबाय बिथाङा जे इउपिपिएलनि आंजो मानसि माबा बिपिएफनि आंजो मानसि जितु इउपिपिएलआव फायदो होननानै बुंदो बिथांमोना माने नङा बिपिएफनि मानसि नङा बिथांमोना इउपिपिएलनिखा आरो बिथांखौ जों जितु बुजिदो जितु नुदो बिथांनि साननाया जोबोद थौले मानो होनना बुङोबा बिथाङा आंनिफ्रायबो थिखा खामानियाव फैसा लाखिलांदोंमोन नाथाय 50,000ल' बिथाङा हरबाय 50,000खौ दिनैसिमबो हराखै बे माने बोसोरब्रैयानो जाबाय गतिके बे गोसो मोजांनि मानसि नङा आरो गोथौयै साननो हानाय मानसिबो नङा नाम खालामदों नंखाय माने बिपिएफनिफ्राय बिथाङा मानसि लांनो हायाखै इउपिपिएलनिखा बेखौ जों आरो गोबां मा बाथ्रा बुंनो बेखिनिखौनो बुंथ'नाय जाबाय।